बांसिन पार्सेन्टेज लानानै उथ्रिसारनो हादों माबायदि मोनदों गोसो माने गोसोखौ एसे गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय आंना टारगेटआ बे नङामोन आंना टारगेटआ डिस्टिंसनमोन आरो आंनो गोसोआव साननाय दंखायोमोन जे स्टार मार्कखौ आं मोनखागोन बेखौ टारगेट दंखायोमोन आरो माने आंना टारगेटआ डिस्टिंसनमोन आरो ओमफ्राय गासिबो साबजेक्टआव लेटार लाजोबनायमोन आरो थेवबो आं मोनब्रै साबजेक्टआव लेटार लानानै उथ्रिसारनो हाबाय बेयाव आं गोजोननाय दं आरो बेसेबां पार्सेन्ट मोनदों 83.83 मोनबाय आरो आं मा साबजेक्टआव लेटार लानो हादों बड' साइन्स मेथ्स ओमफ्राय जिअ'ग्राफियाव मोनबाय आरो इयुनाव माबायदि फरायलांगोन दा आंनि इयुनाव आर्ट्स स्ट्रिम लानानै SI बिदि UPSC एग्जामखौ उथ्रिलांनो सानदों आरो बबे कलेजाव फरायो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो लानो सानदों आं बेबायदि पार्सेन्ट मोननो बेसेबां खस्थ' खालामनाङा आरो सोर नोंथांखौ बेबायदि पार्सेन्ट मोननो हेफाजाब होयो गिबियावनो आं हस्टेलाव थागिरि साफ्रोम सार आरो मिसमोनखौ साबायखर होनो सानो मानोना बिसोरो हस्टेलाव थानानैनो जोंखौ बिमा बिफा बायदि अननाय होनानै जोंखौ बेबायदि स्टेपसिम बा पार्सेन्टसिम लोमजानाय साजानाय गासैयावबो मदद होनानै बे पार्सेन्टखौ मोनहोनो हादों आरो बिसोरनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासियो मा नाम आंनि मुङा रिन्दाव बसुमतारी आरो मा स्कुल गुरुदेब ब्रह्म बारदिं फरायसालि नोंथांनि लकेसना बबेयाव आंनि लकेसना सान्थिपुर साउथ सिमला बागान मा गामि साउथ सिमला बागान बिमा बिफानि नामा आंनि बाबानि नामा अनन्त बसुमतारी ओमफ्राय आइनि नामा मनिला बसुमतारी मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय लाइमोनफोरखौ दिनै नोंथांमोना फरायसालियावनो बरायदों मा इसारा लानानै मा फोरोंदों मानि गिबियाव आङो गुरुदेब ब्रह्म बर्डिं फरायसालिनि जानानै नोंथांमोननिसिम गोजोन हामलायथिखौ जासिग्रोनाय थाबाय नंगौ जोङो 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जोंनि गुरुदेब ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय सा 16 जन मेट्रिक आनजाद होदोंमोन दा बे सा 16 जननि गेजेराव जोंहा सा 16 जनाबो पास जाजोबदों अर्थात जोंनि फरायसालिनिफ्राय 100% बा 100 जौखोन्दो पास जादों दा बेनि गेजेराव दङ जाहैबाय 12 जन अर्थात 12 जना जोंना स्टार हल बिनि गेजेराव दङ जाहैबाय फार्स्ट डिभिजना 4 गासै 10 जाहैबाय जों दा आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बेयाव नायबावदो जोंनि फरायसालिनिफ्राय हमनानै ला हाइस्ट पार्सेन्टेजआ जोंहा 83.33% मोननो हादों आरो लयेस्ट हिसाबै जोंहा 70.83 बे जोंनि फरायसालिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बेजोंनो नायबावदो जोंहा लेटार लानो हानाय जाय जोंनि फरायसाफोर साफ्रोमबो फरायसा 12 जन फरायसायाबो मिनिमाम गांनै साबजेक्टआव लेटार लानानै देग्लायनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों दा बेजों जोङो लोब्बा लाखिनानै जोङो दिनै मोनसे फेलिसिटेसन प्रग्राम अर्थात बरायनाय प्रग्राम हाबाफारि लादों बेवहाय जोङो गार्जेन दिथागिरिफोरखौबो लेंहरनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि फरायसाफोरजों दिनै एसे मत बिनिमय लादों जे गोबां गथ'फ्रा मेट्रिकआव पास जाखांनानै कलेजाव मा फरायहैनो मा खालामो बेयाव आन्दायनाय दा बेवहाय जोंहा जोंनि ओनसोलनि गेदेमा सुबुंफोर सफैदों आरो फोरोंगिरि सारमोन दं सामलाय आफादनिफ्राय जोङो दङ दा जोङो बिसोरनो एसे सुबुरुन होदों जे मा फरायब्ला मोजां जागोन मा साबजेक्टखौ लानानै जों फरायनांगोन बेखौ जों होदों आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु बे फरायसालिया मोनसे धर्मजों लोब्बा थानाय अनुस्थान जोङो धर्मनि बिथिङावबो माखासे पक्ष बिसोरनो बोसोन हरनाय जादों जेरै आखुथाया जोंनि थाखाय मेन जोङो ड्राग्स दानि जोंनि परिबेसाव जों बयबो मिथिगौ सांग्रांथि जानांगोन आरो गाज्रि हाबा 2 नम्बरै मावनाय थासारिफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो थाखाय जोङो खावलायनाय जादों दा आं सामलाय आफादनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय दा जोंहा गाहाय फोरोंगिरि सार दङ आरो फोरोंगिरि सारमोन दङ बिथांमोनहाबो फंनैसो बुंथोंसै गोजोन्थों मिडिया पर्टेल साफ्रोमसिमबो आङो साबायखर बावनाय थादों आरो मिडिया पर्टेल नायगिरि साफ्रोम रायजो राजासिमबो आङो गिबियाव साबायखर बावदों गुरुदेब ब्रह्म बर्डिं फरायसालिनि गाहाय जानानै दा जोङो दिनै 2024 आरो 25 सोलोंथाइ बोसोरनि जे SSLC आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय होनाय जे फोरबो जों बेखौ दिनैहाय लानाय जादों दा बावनो जोंहा हांख्रायनानै लाबोदों जोंनि साफ्रोम गुरुदेब ब्रह्म बर्डिं फरायसालिनि फरायसा 16 जन मेट्रिक पास जानो हानाय लोगोसेयैनो बिथांमोननिनो जे दिथागिरि बिमा बिफा मा बाबामोनखौ जोङो
लेंनानै लाबोनाय जादों दा लेंनानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनैहाय बिसोरनो जे बरायनायजों लोगोसे जों आर'नाइ लोगोसेयैनो डायरि लोगोसेयैनो कलम लोगोसेयैनो मान बिलाइ जों बिसोरनो गथायनाय जादों दा बेनो जाहैबाय जोंनि जे गथायनायनि उद्देश्य बेनो जे जोङो गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालि जानानै जोङो गोग्गानाय दङ दा बेनो जाहैबाय जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालियाव जे 2020निफ्राय जे मेट्रिक केन्डिडेटखौ बा मेट्रिक होनानै जोंनिफ्राय पास जादों बेनिफ्राय फैयै फैनानै गासै 6थि बा 6 बार जोंनि गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालिनिफ्राय मेट्रिक केन्डिडेटफ्रा पास जालांनानै थांनो हाबाय दा बेनो जाहैबाय गुबुन बोसोरनिखौ नायोब्ला देग्लायनिफ्राय साबसिन जे जोंनि गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालियाव मेट्रिक पास जानो हादों दा बेनो जाहैबाय 100% जेब्लायबो जादों नाथाय फार्स्ट डिभिजन हिसाबै जों देग्लायहाय गासिबो मोनजोबनाय जादों नाथाय गुबुन दिनाव जोङो बेबायदिनो सासे सेकेन्ड थादों बेबायदिनो बांसिना फार्स्ट थादों नाथाय जोंनि फरायसालियाव थार्ड डिभिजन होननाय दासिमबो जों मोनाखै दा बेनो जाहैबाय जोंहा गोग्गाथावा बेनो जे एबारहाय 100% हिसाबै जोंनि गुरुदेव बरदिं फरायसालिनिफ्राय पास जानो हादों बेनि गेजेराव दा स्टार हिसाबै 12 जन मोननो हादों आरो बिनिफ्राय 4या फार्स्ट डिभिजनाव थादों दा अब्लाबो स्टार थाङाखैब्लाबो बिसोरनि 70%नि गोजौआव जोङो बेबायदि जों मोननो हादों दा बेखायनो जोङो जोंनि जे बेबायदि फरायसाफोरखौ मोनहोनायाव जा फरायसालि सामलाय आफादनि गोबां नांथाब नाजानाय बे बिहोमा दङ लोगोसेयैनो नैबे जे पास खालामनो हानायाव जोंनि साफ्रोम फोरोंगिरि सारमोननि मिसमोननि जे नाजानाय बिनि गेजेरजों जोङो दिनैहाय जोङो 16 जन फरायसाफोरखौ मोजां जे जौखोन्दो लानानै पास जानो हानायखौ जों बेबायदि जोङो थासारियाव जों फैनो हादों दा बे आरो दिनै पर्टेलनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों आं बेखौनो दिनै बुंनो सानदों जे जोंनि जे गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालिया जे मोनसे बर' मिडियाम फरायसालि बे बर' मिडियाम फरायसालि सोलोंथाइ होनायनि गेजेरजों बा जोङो बिजाबनि सोलोंथाइ होनायनि गेजेरजों जाहा बे फरायसालिया मोनसे धोरोम अनुष्ठानजों मोनसे सोमोन्दो गोनां दङ दा बे सोमोन्दो लाखिनाया जाहैबाय फरायसालि सामलाय आफादनि जे गोथौ नोजोर बे नोजोरा जाहैबाय जे फरायसाफ्रा जे फरायनायजों लोगोसे सोलोंनायजों लोगोसे माखासे आखुथाय आरो सिबिथाय बा गावनि जे बेबहार नैबेखौ दालांनांगौनि थाखाय गावनि राव रायनायखौ बा गावनि राव रायनायखौ मोजां सोलोंलांनांगौनि थाखायनो दिनै फरायसालि सामलाय आफादा गोथौ नोजोर लानानै फरायसाफोरखौ लेखानि सोलोंथाइ होनायनि गेजेरजों माखासे शास्त्रनि धोरोम शास्त्रनि माखासे बोसोन गियानखौ दिनै बावना हरदों दा बेनि थाखायनो जोङो दिनै जों फरायसाफोरखौ बेबायदि स्टेजसिम जोङो लांनो हादों आरो आङो दिनैनि गेजेरजों बेखौनो बुंनो आवगायदों जों फैबाय थानाय समावबो जोंनि साफ्रोम फरायसालि सामलाय आफाद लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन मिसमोननि जे गोथौ नाजानायनि गेजेरजों जों निस्सय जोङो बेनिफ्राय आरो साबसिन जोङो बेखौ लानो हागोन बा मोननो हागोन जों बेखौ आसा खालामदों दा बेनि गेजेरजों आङो खावलायनो आवगायदों जे जोंनि जे 16 जन फरायसा फरायसुलिफ्रा जे दिनै मेट्रिक पास जालांबाय दा मेट्रिक पास जालांनानै आङो खावलायनो आवगायदों जे साफ्रोम फरायसा फरायसुलिया जाहाथे गावनि नैबे मोनसे स्टेज बारग'नायाव जे गावखौ जे दुगानाय लाया नैबे दानि जे मोननाय जौखोन्दोखौ लानानै गावखौ जे दुगानाय बेखौ लाया जाहाथे इयुननि थाखाय जेब्लायबो हास्थायनाय इयुननि थाखाय जेब्लाबो नाजानाय जे फरायसाफोराव जाहाथे थायो बेखौ आं आसा खालामदों जेनाखि जोंनि जे फरायसाफोरनिफ्राय जोङो दिनै बिबुंथिनि गेजेरजों मिथिनो मोन्दों सोरहाबा आर्ट्स लादों सोरहाबा साइन्स लादों सोरहाबा कमार्स लादों दा जेखि स्ट्रिम लाया मानो जे मोनफ्रोमबो जे स्ट्रिमानो बा बे स्ट्रिमा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार मानोना जे गावनि जे चइस बायदियै निस्सय फरायसाफोर लादों बेखायनो फरायसाफोर खावलायदों जेखौ लाया मानो जि स्ट्रिमखौ फराया मानो जि कलेजाव फराया मानो जे गावसिनि जे नांथाब नाजानायनि गेजेरजों जे जेब्लायबो इयुननि फारसे मोजां जौखोन्दो मोनलांनो हागोन इयुननि थाखाय मोजां गावनि थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामाखौ नागिरनो हाथों बेखौ जेब्लायबो आङो गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालिनि गाहायफोरि जानानै बेखौनो आसा खालामबाय आं बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों देग्लायो हाइएस्ट 80+ ओमफ्राय लयेस्ट 70+ बेबायदि रिजाल्ट लानानै उथ्रिसारबाय नेक्स्टआव मा खावलायगोन आरो माबायदि खस्थ' खालामो नोंथांमोन बेखौनो आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखौ खावलायनो आवगायदों जे जोङो जोंनि गुरुदेव ब्रह्म बरदिं फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसालि सामलाय आफाद गोबां जे नाजादोंमोन दा नाजानाया जाहैबाय जोंना जे 90 एबा जे % मोननायनि थाखाय गोबां नाजादोंमोन नाथाय हयथ' माखासे फरायसाफोरनि जे अबहेला हयथ' जादों बेखौ जोङो मिथिनो मोनाखै दा बेखायनो देग्लायनि जे फोरोंगिरिनि आरो सामलाय आफादनि नाजानायाव जोङो डिस्टिंसन हिसाबै मोननो हायाखै गासै जौखोन्दो हाइस्ट हिसाबै 83.83 खौ जे मोनदों बेखौ जोङो बेखौल' जों मोननो हादों नाथाय बिनि जे जोङो लुबैदोंमोन बांसिनखौ आरो लयेस्ट हिसाबै
83 नैबे लयस हिसाबै बेखौ मोनदों दा बेखायनो जोङो खावलायदों जोंना एबारनि मेट्रिक केन्डिडेट हिसाबै दा प्रेजेन्ट हिसाबै जोंहा दङ 22 जन दङ दा नैबे 22 जननि गेजेराव जोङो फोरोंगिरि सामलाय आफाद जों जथायै जोङो गोबां जों नाजागोन आरो बे जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे दिथागिरि माबानो बाहाय निस्सय बिहोमा होनांगोन बा जोंजों फोरोंगिरिजों सामलाय आफादजों सापर्ट थानांगोन लोगोसे फोरोंगिरि सामलाय आफाद आरो दिथागिरि जों बे मोनथामजों लोगो नांबाल' जानाय नङा बेजों लोगोसेनो फरायसाफ्राबो निस्सय बाहाय बाहागो लानांगोन जोंजों सापर्ट खालामनांगोन जोंजों फोरोंगिरिजों मदद खालामनांगोन आरो गावसोरनि जे सोलोंनायनि जे माखासे नांगौखिनिखौ फोरोंगिरिनाव सोंना लानांगोन अब्लानो जे फोरोंगिरि खोन्थानायजों सामलाय आफादनि जे बिथोन होनायजों दिथागिरि माबानि जे बिथोन होनायजों निस्सय फरायसाफ्रा इयुननि फारसे दावखोलांनायाव निस्सय स्कप मोनगोन बा हेफाजाब मोनगोन बेखौ बुंनाय थाबाय दिनैनि फेलिसिटेसन प्रग्रामाव माबायदि आलासि मोननो हागोन ओरैनो जोङो आलासिखौ लिंहरदोंमोन नाथाय आलासिया दिनै एसे बेस्थ'थानि थाखाय दिनै सफैनो हायाखै दा बेखायनो जोंहा जोंनि फरायसालि सामलाय आफादनि गोबां गुनि गियानि बेक्ति बाबामोन दङ आरो लोगोसेनो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन दं मिसमोन दं दा बिनि गेजेरजोंनो जोङो दिनैनि जे फरायसाफोरखौ बिदाय होनाय जे फोरबो बेखौ जोङो फालिनो लाबाय